बेलासिनि साहा लोंनो जालायबाय नै साहा फुदुंलायनोसै आबौआ थाबायनो थांदो लामायाव वाक खालामनो थांदो आङो दै फुदुंनानै दोननानै होबाय खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दंथ'लायो स' दिनैनि भिडिअआनो जाहैलायबाय दिनै आर'ज दोङो आरोना जोंहा बेलासियाव गासै 70-80 जन मानसि फैगोन 70-80 जन मैयानो प्रसादखौ मनायाव सोना दोनखाजोब्बाय बयनोबो 70ता मनायाव आरोना 70ता मनायाव ओमफ्राय दिनै खोमसिनिफ्रायनो ओरैबायदि साफाय जबरदस्त जागासिनो आरोना चलो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादोलाय लोगोफोर आर'ज जागासिनो भितराव जोंहा बाहेरायाव जिरायनानै नेगासिनो आरोना आलारि बाथिया माथो इयो जोबसिगोनानो Julilang hari. Ayah sampai jerai-jerai. Soida barlele beda pesan habar na. Ji sanung ke sasone. मेरा घर है ना मेरा घर के पीछे है सुन मेरे पास अभी चला 40 नंबर है ठीक है हाँ फर्स्ट फ्लोर ठीक है मामा गोलैखो जोंनियाव प्रसादा खम लागोजासो दिनै बे अनार गोलैगोन साननाया आङो